एक्चुअली मानि थाखाय नङा बे गोबावथार टाइम जाबायमोन दिनै बिराद मोजांनिसो बाथ्रा बिराद फुर्तिनि बाथ्रा दिनै क'क्राझार CGM कर्टनिफ्राय जोंखौ माने रिलिज होबाय दिनैनिफ्राय आरो जोंनि केसा गैलिया 79/2022 अमर सिंह बिथाङा BPFनि दैथायजानाय सासे एजेन्ट बायदिहाय आंखौ केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो 1 बोसोरनिबो बारा जालांबाय बे केसा दिनैहाय क'क्राझारनि मानगोनां CGM बिथाङा दिनै जोंखौहाय जेबो दाय मोनैनि जाहोनाव दिनै बिथाङा जोंखौ रिलिज होबाय आरोखि बे केसनिफ्राय मा जाहोनाव केस खोथाया जाहैबाय थांनाय समाव बिथांखौ जों मिडियायाव माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदों होननानै बिथाङा मोनसे बानायनानै बे केसखौ रेजिस्टार खालामदोंमोन बेखौ बिथांमोननिनो माखासे मानि जायफोर माने मिडियाफ्रा बिथांमोनखौ फल' खालामो बिथांमोनहा आंखौ फासायनो थाखाय जिहेतु आङो UPPL दोलोनि स्पक्स पार्सन आंखौ फासायनो थाखाय बिथांमोनहा बिराद गिदिर षड्यन्त्र खालामदोंमोन आंजोंनो लोगोसे लासिंसिं आरो मुगैथावथाव बाथ्राया जाहैबाय दिनै जायखौ जोङो भारतआव जोंनि गणतन्त्रआव मोनसे मिडिया सेलखौ चतुर्थ स्तम्भ होननानै जों जेरावनोखि 4th पिलार होननानै बुङो बेखौ सिन्थाय बिथांमोना केस खालामनानै दिनै बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब आरो बिथांमोननि जि माने बिथांमोनखौ सिन्थाय बे केसाव होफादों आरो बिथांमोना दिनै समाजनि खामानि मावनो थांनायाव दिनै जोबोद माने मोनसे टेनसन मोनसे माने मोजां थासारियाव बिथांमोना थानो हायाखै खारन BPFनि समाव बेफोरबायदि जाय मुक्त खुलायै जायफ्रा मिडियायाव रायजोनि जेंना बा रायजोनि लुबैनायखौ देखायोमोन बेफोरबायदिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे थासारि गोदोबो दंमोन दाबो मोनसे साइडजोंहाय अमर सिंहमोन बायदिया मिडियाखौनि खुगाखौबो माने हमथानो थाखाय आरो सैथो बुंग्रा मानसिफोरनि खुगाफोरखौ हमथानो थाखाय बिथांमोना दिनैबो कर्टफोरनि दिनै उकिलफोरनि माने जाजफोरनि लामाजों दिनै आयेननि लामाजों बिथांमोनहा पानिशमेन्ट होनायनि मोनसे प्रक्रियाखौ दाबो सालायगासिनो दङ बेखायनो आं दिनै BPFनि दैदेनगिरिफोरखौ बे कर्टनि मोखांनिफ्रायनो बुंनो सानो नोंथांमोनहा मोनसे समाव जिबायदि खामानि मावबाय आरो फैगौ समाव बेफोरबायदि मुगैथावथाव खामानिखौ दा मावसै मानोना सैथोआनो आरो नोंसोर असत्यखौ सैथो खालामनो हानाय नङा बेखिनिखौनो आं बुंबाय आरोखि आरो आंनि मोनसे खावलायनाय BPFनिसिम जे जिखुनु माने फिसा फिसौ जि राजनितिकआव जि माने बुंलायनाया सोलियो आरो जेरावनोखि जों नुदों मानगोनां जोंनि प्रमद बर' सारखौ गोबां समावनो माने सोमखारियो गाज्रि रावजों सोमखारि जायो अब्लाबो जोङो मालाबाबो सोरनिबा सायाव केस होफेरनाय बेफोरबायदि थासारिया जोंना जायाखै बेखायनो आं खावलायो राजखान्थिया सोलिगोन खिन्थु केस होलायनायखौ दोननांगौ आरो केसनि जामाव मुलाम्फा बहननाय मालाबा केस होफ्लानानै फैसा मोनोबा हगारगोन 12 लाख 20 लाख बेफोरबायदि दाबिनाय बे बेफारफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो गावनि साउन्दा सालाफोरखौ मिन्थिना ला जे बिथांमोनाबो बेफोरबायदि राहाजों फैसा बहननायनि गोबां राहा लामा नागिरो बे खेबाव आंजोंबो जादोंमोन खिन्थु आं बेखौ कनसिडार होआखै जोङो आयेननि सायावनो जिखिनि बिसास दंमोन बेखौनो जोङो बेयावनो जोङो मोगा मोगि जागोन होननानै आवगायनानै दिनै रियेलि जोंखौ दिनै क'क्राझार आदालतआ जोंखौ माने फ्रि खालामना होबाय आरोखि नंगौ जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौनो जों बुंनांगोन जाय समाव खौरां बिजोंखौ उदाङै खामानि मावनो थाखाय नैबे स्कप होयो दा बे बिथिङाव जोंखौ जे बिथां अमर सिंह जे ब्रह्म बिथाङा थांनाय 2022 मायथाइयावनो जोंखौ केस होनाय जादोंमोन आरो बेनिनो गोबां खेब जों कर्टआव फैनो गोनां जादों जोबोद खस्थ' जों मोनदों आरो बर'फोरनि गेजेराव जे खौरां बिजों होनो बुङोब्ला बिराद खम बिराद खामानि मावग्राया बेवहाय इसेल' बिबां दा बे बिथिङावबो जाय बिथांमोना जोंखौ केस होदों बा अमर सिंह ब्रह्म बायदि बिथांमोना जों जोबोदनो दुखु मोनदों आरो बेनि बेलायाव दिनै जार्जनि जिखिनि क'क्राझार नैबे CGMआव जों बेवहाय फैदों आरो बेवहाय जार्जआ जों फोथायनाय दंमोन जे जोंनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया कुनु रायजो राजाफोरनि थाखाय इफेक्टेबल नङा थामहिनबा बिथांमोननि जे खहा गोनां जे मावाखै जोंहा फोथायनाय दंमोन आरो बेबायदिनो दिनै क'क्राझार CGMआ दिनै जोंखौ नैबे बेलायाव केसआव जोंखौ रेहाय होबाय थामहिनबा बिथांमोना जेबो जोंनि सायाव अजद गैया दा बे हिसाबाव जोंखौ दिनै बिथांमोना खालिस खालामबाय दा बेवहाय जों बेखौनो बुंनो नागिरगोन दा जाय बिथांमोना जों खोनानो मोन्दों बिथां अमर सिंह ब्रह्म बिथाङा गोबां खेब बिदिनो खौरां बिजोङाव
बिथाङा प्रेस मिट होयो दा बेखौबो जोङो बिथांनि जिखिनि प्रेस मिट होनाय जों बेखौबो जों पाब्लिश खालामो जोंहा बेवहाय गोनो गोथो गैया जिहेतु जोङो रायजो राजानि थाखायनो जों खामानि मावदों दा बे बिथिङाव जोंखौ जिहेतु बिथाङा एगेन्स्ट बायदि साननानै जोंखौ जिहेतु बेरेखा साननानै बिथाङा केस होनाया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा आरो हयथ' जोंनि बर'नि जे खौरां बिजों बे खौरां बिजोंखौ बिथाङा नाख्रेबनो बायदि नाजानाया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा आं बेखौनो खावलायगोन जोङो मोनसेबो बा राजखान्थि हानजाजों बा थाफानानै जों खामानि मावा जों उदां गासैनिबो थाखाय जोङो दा बेवहाय खौरां बिजोंखौ नों BPF सोरबा UPPL सोरबा कंग्रेस सोरबा BJP होननानै साननाया बिथांमोननि थाखाय जोबोदनो लोरबांथि होननानै आं बेखौ बुंनो नागिरगोन मानोना दिनै जोङो खौरां बिजोङाव खामानि मावदों गासैनिबो थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो बेवहाय सोरबा गोनो गोथो सानलायनाय सोरबा बेखौनो बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों लोब्बा दं होननानै माखासे मानि जुदि गावसोरनि जे बेनिफिटनि थाखाय बा गावसोरनि जे मुलाम्फानि थाखाय फोजोबस्रांनो नाजानाय बा खौरां बिजोंखौ फोजोबस्रांनो नाजानाया जोबोदनो लासिंसिं बाथ्रा दा बेवहाय आं नैबे बाथ्राखौनो बुंनो नागिरगोन जे बेवहाय खौरां बिजोंखौ उदाङै मावनो होनांगौ दा अमर सिंमोन बायदि सार बिथांमोनखौ जों सनमान खालामो सिनियर मानसि बिथांमोना बर'नि गेजेराव बिथाङाबो सासे गियानि मानसि होननानै जों फोथायो दा बे बेलायाव आं बेखौनो खावलायगोन दा गासैखौबो नैबे बेलायाव खौरां बिजोंखौ राजखान्थि हानजाफोरा गावसोरा जि बुंलायो बुंलायथो सोरबा दैदेनगिरिजों दैदेनगिरि जि बुङो बेजों बुंलायथोबा बेजों केस होनांगौ बिथांमोनजों गावजों गावबा गाव होलायथों नाथाय खौरां बिजोंखौ उदाङै मावनो थाखाय स्कप होनांगौ मानोना जोंनि नैबे केसआव जों मेन्टेलि जोबोद प्रेसार मोनदों जोबोदनो जों खस्थ' मोनदों फ्राय बेवहाय जों बोसोरसे जों बेयाव फैनो गोनां जादों बोसोरसे जों जुजिनो गोनां जादों जों जिहेतु खौरां बिजों हिसाबाव जों खामानि मावदों हिसाबाव जोंना फैसा थाखाबो बेफोरबायदि गैया फैबाय थायोब्ला जोङो उकिलनो जों होनो गोनां जायो फैबाय थायोब्ला जों बे खरसा जायो थांलाय फैलायनि थाखाय खरसा जायो बेवहाय मेन्टेलि प्रेसारजों लोगोसे नैबे फाइनान्सियेलबो जोंहा गोबां प्रेसाराव गोलैदों थ' बेखायनो आं खावलायगोन मोनफ्रोमबो राजखान्थि हानजाखौ दैदेनगिरिजों दैदेनगिरि बुंलायनायखौ गावबा गाव जिहेतु केस होलायनो बा लिगेल एक्सन लानोबा ला खिन्थु खौरां बिजोंनि जिखिनि दङ चेनेलफोर दङ जोंनिल' नङा बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बेखौल' बुङाखै आं गासैखौबो खौरां बिजोंनि खामानि मावग्राखौ इभेन जों जिहेतु अनारशिप दा बेनि अनगायैबो जाय खौरां बिजोङाव खामानि मावग्रा रिपर्टारफोर दा बिथांमोनखौबो उदाङै खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ आं बेखौनो खावलायगोन आरो मोनसेल' बाथ्राखौ आं लास्टआव बुंगोन जे गासैबो नैबे जाय बिथांमोना BPF राजखान्थि हानजाखौ दैदेनदों UPPL राजखान्थि हानजाखौ दैदेनदों बिथांमोनखौ जोंनिफ्राय खौरां बिजोंनिफ्राय थामहिनबा जोंनि चेनेलनिफ्राय बेखौनो खावलायगोन जे बिथांमोनखौ जे जिखुनु केस होनोब्ला गावबा गाव जे लिडारफोरखौ बुंलायनायफोरखौ बेखौ नायनानै नोजोर होनानै जोंखौ जे खौरां बिजोंनि जिखिनि सुबुंफोर दं बेखौ दोननांगौ आं बेखौ खावलायगोन आं बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों